हामबाय खुलुमबाय खा आं दिनै कायसा रिक्वेस्ट नि बागै कायसा जत चिनितिफ्रा सारनो कायसा खुलुमै कायसा कक साननि बागै नरनथनि मा फाइमासे जों एडिसि हाफाङो बुबाग्रानि तिफ्रा मथा सरकार आचंमनि यागुल्ल गोबां मा जों सामुं खायमनि मारि नरक नगै दं गोबां मा सामुं खुलबाय आं जों सामुं थांलाय दं आबोनि बिसिङो जतनि साय जों ताबो बखा सालाय दंमानि बा जों सामुं चारि माइ आङै दंमानि जता आङै दंमानि आबो हके बाहान बथाय तिफ्रा मथा बुबाग्रानि दल फाइमानि यागुल्ल गोबां मा सामुं गाहाम खायमनि बिसिङो कायसा एमन कतर जों सामुं खायजाका आव सामुं खायमे बाय जोंखो देलाय गिबि मुं आचाय दं आबोंखा 1300 जना जों स्कुल एडमिशन कायका खुमपुयो खुमुलुङ आमचायो ताबो नक बारा सिनायतुगि मानलायनिया कलेज ताबो 300 जना कलेज भर्ती फैनाय जिनि त्रिपुरा हास्तिनि गोबां मा चेराय र 1300 जना बिसिङो जों 250 जना से हस्टेल रिमानो आं ताबो 20 जना नार्स नि एप्रेंटिसेस नाना नाय दं ताई 20 जना नार्स स्टाफ नार्स फाइदों अबेके गोबां मा रिक्रुटमेंट 20 जना ड्राइवर अबेके गोबां मा बरगो खुमुलुङा हाफाय दं किन्तु बारा सानसे ताबो खुमुलुङ आमचायो बारा मानलिया बारा नायतुगै गोबां मा चेरायनि बुमा बुफाराव फाइबाय जाव हस्टेल मायाङै बारा बर माननाय साबनि थानि बारा माने चिनिबो साबुतिनो बजागा तनि लेखा फरायनाय हायनि बारा मानयां तंबायखा आं रिक्वेस्ट खायना मुचुमाके ओ खुमुलुङ आमचाय यो तंनाय हागनां रक नक नुखुं तंनाय रक नरक मान खांके ओ तालनि बिसिङो बा एक मासनि बिसिङमोन जेकुनु बाबे नरक जे मानतै नक किसा तांगै सिनि तिप्रा सरनो एटलिस्ट खुमुलुङ तंगै बरंनो लेखा परा खायनानि सामुं खायनानि आफायनि किसा सुजुग रिबायदि कारण चेराय चिगन 1 2 3 1/2 बरक हस्टेल माया के बुमा बुफाबाय तंना नांगो अरो नक बारा सासि नायतुगि मानिया आं तंबायखा हिके एडमिशन ओं पाइजा और लेखा फोरोंनो मुचु नक सि बारा माया के बरक थांबाय जाना आबनि बागै और हागनां रक न गनां रक ना आं कयना मुचु नरक जेसुग मानसा नरक रां माननाय फियाबा रिजनेबल रेट बायखे नरक नक बारा रिबाय जादि हिके चिनि कलेज नि फरायनाय रक बाहायनो फाइ तंबाय ताबो भर्ती होंनाय कयेक दिन बिसिङनो 300 जना सिंगे नरक 100 आबनि बिसिङ 100 जना तर बारा तंपायनाय चिनि नार्स फाइ दङो नार्स एप्रेंटिसेस 20 जना नार्स स्टाफ 20 जना अबेके गोबां मानसि नरक जों ताबो एविएशन ट्रेनिंग बो खाइ दं जों एयारपोर्ट बो खाइ दं